नोङो ओरैबायदि मानसि नोङो हिनजावखौ नोङो एसेबां टर्चार खोख्लैग्रा मानसि नोङो हिनजावखौ इमान माबाग्रा खालामग्रा मानसि आंबो आंनि मेगनजोंनो नुनाय मानसि नोंखौ मिथिबाय नों माबायदि हिनजावनि सायाव माबायदि आखु खालामो नोङो हिनजावसा नोङो सासे हिनजाव मानसिखौ नोङो रिसपेक्ट होनो रोङै मानसि नोङो मिथिबाय नोङो हिनजाव मानसिखौ नोङो रिसपेक्ट होनो रोङा नोङो सानसेखालि आङो नोंनियाव आलासि जाहैनाय समावहायबो नोङो आलासिफोरखौबो नों रिसपेक्ट होनो रोङा नोङो मालायखौसो बुंदों बियो माबा महर फाननानै डलार खामायगासिनो ओमफ्राय गावहालाय मा फाननानै खामायदों मा फानना खामायदों बियो खुलुमबाय कनजिताया न'आव फैफिनला नामा थरगनजों आरो कनजिता बाजैजों मिलायफिनला नामा रायजो संसारखौ जालिया नामा बिसोर फाथैलाय बिसिसिगोन नामा जों फेसबुकनि गेजेरजों मोनसे ससियेल मिडियानि गेजेरजों ओरैबायदि नुनो मोनबाय थायो नंगौ लोगोफोर ओरैबायदि मोनसे जाथाय जाना दङ बिसोरनियाबो माने हौवा हिनजाव सानैजों गारलायां माने बिसोरो हौवायाबो थायो दाबसेयाव आरो कनजिता बाजैयाबो थायो दाबसेयाव दा बिथां थरगन ब्रादारा बुंनाय बायदिब्लाथ' फाथैलाय बिसिगोन होनना बुंदोंनो माने रायजो राजाफोरा बुंदोंनो नोंसोर जुदि बेफोरबायदि मिलायनायाव जानो गोसो गैलाबा हौवा हिनजाव जों सानैजों जुदि एक्सेप्ट गैलालायबा फाथैलाय बिसिनायानो मोजां बेफोरबायदि बुंदोंनो आरोना दा कनजिताया दोङो बेलेग जायगायाव ओमफ्रायो मृदुल ब्रादारा दोङो दाबसे जायगायाव बिसोरा गथ' सानै दोङो होनना मिथिखायो सानैबो फरायबाय दोङो दा बे गथ' सानैखौ माने बिबैनि न'आव दोङो होनना बुंदोंनो आरोना कमेन्टनि गेजेरजों बा थरगन ब्रादारा भिडिअनि गेजेरजों नुदोंमोन दा गोबां मानसिया बुंदों कनजिताया बेफोरबायदि देहा फाहामि खुद गावनि हौवायानो बुंदों थरगनानो न देहा फाहामनाय माबानाय होननानै ओमफ्राय कनजिताया बुङो आं बेफोरबायदि नङा दा जों सोर खासिखौ रायगोन ना लोगोफोर आंनिबाथ' सानैखौबो रायनोसो गोसो जायो आं बिथांमोनखौ मानो होनब्ला बिसोरो गावनो बुजिनांगौ हौवा हिनजाव जाबाय बोराय बुरैनि लेस्टआव हाबबाय सानै गथ' दोङो नंगौ ना नङा लोगोफोर रायजो संसार जानायाव बेफोरबायदि बेले बुजिबा जेबो न'खराव बा खान्थि गैया जायो फेमिलिया खान्थि गैया जायो जानाय लोंनाय लेखा फरायनाय संसार जानाय नंगौना नङा लोगोफोर मानसिया गासिबो न'खराव खुसिबानो थाखा फैसानि लोगोआव खोथा गैया दे लोगोफोर थाखा फैसा दोङो कि गैया बेखौ नायबाय थानाङा फेमिलियाव खान्थिब्ला गावनि गोसोआ खान्थि जायो थाखा फैसाजों जेबो नङा लोगोफोर दिनै दोङो गाबोन गैया थाखा फैसायालाय मा मानसि बायदिसो थाखा फैसाफोराबो नों फैसाखौ थैना थांबा लांफाया गासिबो धोनि गोरिब जेबो नङा गासिबो सेमसो धोनि गोरिबखौ लानानै रावबो गावखौनो दुखु खालामना थानो नाङा मानसियाथ' दोङो बेखौनो खुसि जानो था मानसिया मेगन काना नङा आथिं लेंग्रा नङा काना गुजा नङा जाय मानसिया काना गुजा आथिं लेंग्रा बिसोर लाइफखौ बरबाद होननानै सानना लानांगौ जों दा आथिं आखाइ दोङो काना गुजा जोंनाव थाखा फैसा गैयाबाबो जों गोरिबबाबो जोङो गावखौनो गोरिब होनना सानना लानाङा गोरिबा बैखौसो बुङो जाय मानसिया आथिं आखाइ गैया मेगन नुवा काना गुजा बैसोरसो लाइफआ बरबाद होननानै सानना लानांगौ दा जोंना लाइफआ बरबाद नङा जों मावना जानो हानाय आथिं दोङो आखाइ दोङो लोगोफोर अब्ला धोनि गोरिबनि लोगोआव जेबो खोथा गैया बेफोरबायदिनो आरोना आं दा गोबां बाथ्रा बुंला आंखौ गोबां मानसियानो मोजां मोनखायो मानो होनबा ब्रादारा जोबोद मोजां खोथा बुङो माबायो बेफोरबायदिबा नोंथांमोना आंखौ बुंखायो क'क्राझारनिफ्राय नायनाय बबेनिफ्राय नायनाय नोंथाङा थेंक इउ स' माच बेफोरबायदि नोंथांमोना सापर्ट खालामबाय था दा जोङो नायनोसै सासे सिस्टारखौ थरगना माबा मोनसे ब्रादारा माबा बाथ्रा बुंदोंमोननो बेखौनो लानानै रिप्लाय होदों दा बेखौ शेयार खालामनो थाखाय फोरमायहरनायखाय होनाय जासै नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय दे दा थेंक इउ स' माच लोगोफोर क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर रङिया राङापारा गासैखौबो नोंथांमोनखौ बङाइगाव गसाइगाव काजलगाव नोंथांमोनखौ फिन खेब बरायनाय जाबाय चिरां बाक्सा गासैखौबो बुंबाय आङो गामिफोरखौ बुंजोब्बाय जाय भिडिअ आंनिफ्राय नायो बेफोर डिस्ट्रिक्टनिफ्राय थ' थिनिबो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों फोरमायहरलायदो ब्रादार सिस्टार गासैखौबो अब्ला आङो बांद्राय बाथ्रा बुंला लोगोफोर नोंथांमोना बरिं मोनगोन दा सासे सिस्टारा मा रिप्लाय हरखो थरगन आरो कनजितानि सायाव बेखौल' नायग्रोना लाबानो जाबाय शेयार खालामना लाब्लानो जाबाय गोदान बा चेनेलाव थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो नोंथांमोना बेफोरबायदि सापर्ट खालामबाय थानो आसा खालामबाय बेफोर बुस्थुखौ नोंनि थाखायनो लानांगौ जायो मिथिबाय लाजिया मा थग्रोना आंखौ मा फानदों आरो मा बखिबाय थादों दा आं बिनिनो भिडिअ लाना फैदों आरोना आङो बिनि सायाव आं भिडिअ लाबोनो गोसो गैयामोन बेबायदि थार्ड क्लास मानसिनि सायाव आं भिडिअ लाबोनो गोसो गैयामोन नाथाय आंखौ दिनैहाय लाबोनो आङो माने गोनांथि जाबाय आरोना लाबोनो थाखाय मानो होननानै बुङाबा बियो आंखौ बायदिसिना फट' होनानै आंखौ बायदिसिना लिरनानै होदों बियो आरो बियो बेगनि बाथ्रा बुंदों सामान मोननायनि बाथ्रा बुंदों थिगानो बे बेगा आंनि नाथाय बे बेगखौ सोर लादोंमोन सोर इउज खालामदोंमोन बे बेगाव सोरनि सामान दङ बेखौ गावबो अलरेडि मिथिखागौ थेवबाबो मिथिसेयावबो दे बियो आंखौ दिनै हिनजावा आंजों फैफानाय खामानि मावफैफानाय हिसाबै बे आंखौ फानदों हा मानि थाखाय मा खारननि थाखाय आंखौ फाननांगौ दिनै नोंनि हिनजावा
आखाइ आथिं गैया ना थाबायनो रोङा नोंनि हिनजावखौ आं बानानै लाबोदों ना आङो बोनानै लाबोदों नोंनि हिनजावखौ नोङो ओरैबायदि मानसि नोङो हिनजावखौ नोङो एसेबां टर्चार खोख्लैग्रा मानसि नोङो हिनजावखौ इमान माबाग्रा खालामग्रा मानसि आंबो आंनि खुद आंनि मेगनजोंनो नुनाय मानसि नोंखौ मिथिबाय नों माबायदि हिनजावनि सायाव माबायदि आखु खालामो नोङो हिनजावसा नोङो सासे हिनजाव मानसिखौ नोङो रिसपेक्ट होनो रोङै मानसि नोङो मिथिबाय नोङो हिनजाव मानसिखौ नोङो रिसपेक्ट होनो रोङा नोङो सानसेखालि आङो नोंनियाव आलासि जाहैनाय समावहायबो नोङो आलासिफोरखौबो नों रिसपेक्ट होनो रोङा नोङो नों होनबा नों माबायदि संसार खालामदों नों माबायदि संसार खुंदों नोङो सासे नोङो हौवा मानसि जानानै नोंनियाव सोरबा सासे आलासि थाङोब्ला नोङो हिनजावखौ हेबनांगौ बे बाथ्रा नामा दिनै आलासि दंफैयो दे आङो जेबो नङा नों लोंनानै जानानै नोङो सासेबो आलासिबो नों सिनायनो रोङा नोङो मिथिबाय आं ओंखाम जाफुबाय थानायाव नों माखौ बुनानै बागदाव होआमोन गोसोआव दं मोनानि समाव थाम्फै अरजाफबलायनाय थानांदों नों दरजा मारिनानै थानायाव दरजा मारिनानै नोङो उन्दुदों नोङो आलासिबो इरिबो हिनजावबो नों जेबो सिनायाखै नोङो नों माबायदि मानसि नों होनबा बे समाव आंनो दङ आङो आंनि मेगनजोंनो आं नुबोदों दिनै आं मालायनि खोथा लानानै आं बुङाखै आं आंनि मेगनजों आं नुबोदों आरो बेल' नङा सानसे सम आरो आङो खनजिथाया आंनि ड्रेस लांनाय समावहाय ड्रेस गाननाय समाव रिल्स बानायनो ड्रेस लांनाय समावहाय आङो बे आंनि ड्रेस लायनो थांनायावबो आङो दादाखौ सासे दादाखौ आं लानानै थांदोंमोन बे समावबो नोंसोर हौवा हिनजाव नांलायदों नोङो हिनजावखौ बिराद टर्चार खालामो अब्ला बे आलासियाबो लाजिनानै फैदों लासिं सिं अब्ला नों माबायदि मानसिनि मानसि हो नों माबायदि मानसिनि मानसि थग्रोन नों सासेबो मानसि नोङो रिसपेक्ट होनो रोङै मानसि नों मानसि फानसावग्रा नोङो फानग्रा नोङो दिनै हिनजावा खस्थ' मोननांनानै नों मावनानै जाहोनो रोङियाव दिनै मावनो होननानै फैदों बियो आंजों फैफादों बेहा आथिं गैया ना आखाइ गैया आं बेखौ बेबायदि लानानै फैदों आं लानानै फैदों नोंनिफ्राय खस्थ' मोननायखायसो बियो दिनै थाइसे थाइनै मोनगोन होननानै खस्थ'यै मावनो होननानै फैदों नों जुदि हिनजावखौ लाङोबा लांफै नोंनो लकेसन आं हरगोन खिन्थु आंखौ बेबायदि नोङो गेजेराव दालाबो मिथिबाय आंखौ बेबायदि गाज्रि बेबायदि लिरनानै दाहो नोङो बेखौ अलरेडि सामाना सोरि नों मिथिखागौ मिथिसेयावबो नों आंखौ बेबायदि लिरनानै दाहो मिथिबाय आं माबायदि मानसि नोंबो मिथिखागौ थग्रान मिथिबाय नोङो थेवबाबो दि आंनि सायावहाय आंनि न'खराबो माबायदि आरो आङो माबायदि नोङो आंनि सायाव नों मिथिजोबखायो आरो नों मिथिसेयावबो नों आंखौ बेबायदि एसेबां गाज्रि बुंनानै होनाङा नोङो मिथिबाय आङो माबायदि संसार जाबोनानै आंनि न'खरा माबायदि गावबोनाय आङो बिनि बारगे आं नोंनो प्रुफ होनो हागोन मिथिगौ नोङो नाथाय नों मा प्रुफ होनो हागोन नोंबो प्रुफ हो आंनो मिथिगौ ना दिनै आङो आंनि संसारनि बारगे आङो फोरमायना लानो गोसो गैया मानो होनना बुंबा आंनि हौवायाबो आंखौ टर्चार खालामाखै आंखौ प्रेसार होआखै दिनै सिगाङाव होदोंमोन प्रेसार आरो सिगाङाव जाबाय जानानै जोंहा सलुसन क्लियार जाखाबाय जोंना क्लियार थांखाबाय जोंहा गावखालायखाबाय गैखाला जोंहा दिनैहाय नोङो आंखौहाय बेबायदि हौवा गारनाय माबा गारनाय बेफोरबायदि होनानै नोङो आंखौ बेबायदि टर्चार होनाङा मिथिबाय फिसाया आंजोंनो दं दिनै मानि थाखाय आंजों थाफानो मोनखो आङो थिगखायसो आंनि गथ'आ दिनै आंजोंहाय दं दिनै आं गथ'खौ मोजां स्कुलाव होदों आं दिनै गथ'खौ मोजां स्कुलाव फोरोंदों हो अब्ला नों आंनि सायाव मा गाज्रि नुदों नोङो गथ'नो जा नांगौ आं होदों जा जाहोनांगौ लोंहोनांगौ आं जाहोदों हो सोरबा सासेया माबा मोनसे जाहोननि थाखाय जेबो जाहोन गैयालासेनो हौवा गारग्रा दङ थिगानो नाथाय दिनै आंनि बेलायावहाय नों आंखौ बेबायदि लानानै खोथा बुंनायनि नोंहा माबा गैया बेयाव मिथिबाय सोरबा सासेया माबा मोनसे जाहोननि थाखाय सहाय हायैयाव गारनो गोनां जायो सोरबा सासेया जेबो दाय गैयालाबानो हौवानि सायावहाय माने हौवा नांगौ बेनो सासेल' हौवाया थोआ ओरै हौवा नागिरथिंग्रा हौवा थासेयावबो बेबायदि मानसिबो दङ हिनजावफोर आरो हौवाफोराबो दं बेयावहाय सोरबा बायदि हौवाफोराबो मोजां दं सोरबा बायदि हौवाफोराबो हिनजावनि सायावहाय न'खर गावनो गोनां दङ आरो सोरबा बायदि हिनजावफ्राबो माबा मोनसे हौवानि थाखाय बा न'खरनि थाखाय गावनो गोनांथि जानानै फैयो गोनांथि दं अब्ला बेयावहाय नों गासिखौबो लाजोबनानै हौवा गारजोबनाय होननानै इदि होननानै नोङो गासिबो हौवा गारनाय मानसिखौ हिनजावखौ नोङो रेसपेक्ट होनो रोङै बायदि बखिनो मोननाय नङा मिथिबाय थग्रोन नङाबा आंबो नोंनि सायाव एक्सन लागोन जुदि आं एक्सन लाबाय होनबाथाय नों मिथिखादो थग्रोन मिथिबाय ना आरो नोङो नोंनि हिनजावनिफ्रायनो खोथाखौ फंनैसो खोनासं नों मा सामान मोननाय मा मानाय बेगावहाय आरो सोरनि सामान नोंनि हिनजाव बुंसिगोन लाजिला नामा नोङो बेबायदि फानथिंबाय थानो मालायखौहाय गावनि दायखौथ' नुला आरो जेरावबो थानानै जानो सान्थि होला नामा मावनानै जानो सान्थि होला नामा नोङो साला गुन्दा बेफोर बुस्थुखौ नोंनि थाखायनो लानांगौ जायो मिथिबाय
लाजिया मासावनो मासै मास फिसा थाहोग्रा गुन्दा 1 नाम्बार गुन्दाबो गुन्दा आखलाबो लाजिया नोंना आंहा आथिङानो गैयाना आखायानो गैयाना मेगनानो गैया बिसोरो आंखौहाय लानानै फैनो लाजियाखै बेगासो बिनि जानो हागौ आंसो लादोंना बे बेगखौथ' नोंनि थाखायनो बेफोर गासिबो बुस्थुफोरखौ लानांगौ जायोमोन आङो गुन्दा नालाय बेफोरखौ गासिखौबो थाल लाजोबो नोङो इसिबां बेबायदि फाननानै जेबो लाब गैया आरो नोङो फैनो होनदों नामा नागिरफै क'क्राझाराव थाबाबो नोङो फानग्रा नुयो आंखौ न'आव थाबाबो फानग्रा नुयो मुम्बाइआव थाबाबो फानग्रा नुयो जेरावबो थानानै जानोनो हाला नामा आङो नोंनि थाखाय हो लाजियाखै बे बेगा आंनि बेनिमोन जिखुनु आं लादों बे सामाना आंनि गोजामोन नोंनि थाखायनो बे बेगखौ आं माबा बुस्थुखौ आङो लानांगौ जादों मिथिबाय खोनादों थग्रन दिनैसिम आङो बेसेबा बोसोर जाबाय मावनानै जानाया मिथिबाय साबैसे मानसिनि प्रुफ नांगौ दिनै आङो बेसेबां गोबाव जाखो आरो आङो मा मावनानै जाया आङो ससियेल मिडियायावनो होजोबो अब्ला नोङो दिनै आंजों फैनाय मानसिखौ नोङो मोजांसो साननांगौमोन दिनैसिम रावबो बुंफेरनो रोङा आरो रावबो आंखौ फानफेराखै दिनै नों आंखौ फानबाय नोंनि हिनजावा आंनो थाफैनाय हिसाबै नों आंखौ फानबाय हो नों माबायदि मानसि अब्ला थग्रन नों साननानै नाय गावखौ नों सासे मानसियाव गोग्लैया नों सासे जुनादसो जायखौ मैखौ नोङो हिनजावजों नुबानो फाननाय मिथिबाय